बरपेटा जिल्लानि B.H कलेजनि मैयानि जानानै थांनाय बिसायख'थियाव गाहाय नेहाथारि मासियाव लुइस दैमारि आरो आफादगिरि मासियाव तिलक गयारि बिथांमोना देरहासार जानो हाबाय। B.H कलेजनि बर' फरायसा थुनलाइयारि आफाद आरो हिन्जावसा आरो हौवासा हस्टेल जथायै नाजानायाव B.Sc फार्स्ट सेमिस्टारनि फरायसा लुइस दैमारिया गाहाय नेहाथारि मासियाव उदाङै देरहासार जानो हायो। आफादगिरि मासियाव B.Sc फिफ्थ सेमिस्टारनि फरायसा तिलक गयारिया देरहासार जानो हायो। लेङाइ आफादगिरि मासियाव PG फार्स्ट सेमिस्टारनि फरायसा दीपज्योति रय आरो लेङाइ आफादगिरि मासियाव B.Sc थार्ड सेमिस्टारनि फरायसा समनाथ सिंह मोसाहारि मोना देरहासार जानो हायो। दिनैनि फोसावनाय कलेजनि बिसायख'थियाव बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों फरायसाफोरनि मदद मोननानै मोनब्रै मासियाव देरहासार जानो हानायखौ लानानै थोजासे गोजोननाय मोननायखौ फोरमायदों B.H कलेजनि बारग' बिबानगिरि प्रिति कुमार बर' बिथाङा प्रेसिडेन्ट दंमोन। ओमफ्राय बे कलेजावहाय जोंनि बर' हारिया बांद्राय एसे इम्परटेन्स मोनाखैमोन आरो लाइफआव नैबे हिस्ट्रियाव फार्स्ट टाइम जोंनि हारिनिफ्राय GS जानो थांदों, GS मोनदों, देग्लाय देरहादों। ओमफ्राय प्रेसिडेन्टआबो होननो थांबा आंल' सासेमोन आरो आगोल सासे बर' हारिनिफ्राय सासेल' दंमोन बे कलेजखौ गायसननायनिफ्राय। ओमफ्राय बेहाय सेकेन्ड आं जाहैबाय प्रेसिडेन्टआव, ओमफ्राय एबारनिया थार्ड GS जाहैबाय। बिदिनो जों जोंनि हारिखौ जौगानायनि थाखाय बे आउट अफ BTR बाबो माबाबाबो जों जोंनि हारिखौ जौगानो थाखाय नाजागासिनो। ओमफ्राय जोंनियाव टटेल जोंनिया 500 to 550 नि गेजेराव स्टुडेन्टस दङ। बेनि थाखाय बेयाव टटेल स्टुडेन्टआ जाहैबाय 3700 जानो हानाय। बेनि थाखाय जोंनिया एलायन्स जोंदो हस्टेला दं, हस्टेलजों एलायन्स जाबाय, जों इसोरजों मोजाङै मिलायना दं, इसोरजों थानानै मोजां एलायन्सखौ देरहानो हादों। ओमफ्राय जोंनिया एबारनिया GS केन्डिडेटआ हस्टेलनिफ्राय, ओमफ्राय जोंनिया BSLA बड' स्टुडेन्ट लिटारेरि एस'सिएसन होननाय, ओमफ्राय बेनिफ्राय जोंनिया प्रेसिडेन्ट केन्डिडेटआ जाहैबाय। ओमफ्राय गोजोननाय मोनदों एबार जोंनि हारिनिफ्राय फार्स्ट टाइमनि थाखाय GS मोनदों। ओमफ्राय आरो पलिसिजों देरहानो हादों होनना फोरमायगोन नामा? माबायदि पलिसि माने जोंनिया पलिसि होननो थांबा पलिसि माने जोंनिया BSLA बड' स्टुडेन्ट लिटारेरि एस'सिएसननि बिदा फंबाय बिनानाव मोना बहुत नाजानायनि गेजेरजों इउनिटि मोनसेखौ जोङो लादों आरो हस्टेलनि इउनिटिखा मोनसे हस्टेलाव जिहेतु हस्टेलाव गासैबो 80 जनानो जाथो बा बयस हस्टेलाव 80 जन थायो आरो गार्लस हस्टेलाव बा एसे गोबां थायो। बिसोरनिया स्टुडेन्टफोरा न'आव थाङा, इलेक्सन जाबाथाय थाखायो आरो जोंनि BSLAनिफ्राय जों हर सान नाजादों, जेसे स्टुडेन्ट दङ बिसोरखौ लाबोनो नाजादों। आरो मोनसे होनोबा जोंनिया एलायन्स हिसाबै जोङो NSUIदो टाइप खालामदों, नेसनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डियादों मोनसे माबा जोङो टाइप खालामनानै बिसोरखौबो जों सापर्ट होदों, बिसोरबो जोंखौ सापर्ट होदों। एलायन्स हिसाबै जोंनिया BSLA आरो हस्टेला मेन जादों। बेयावनो जों बे पलिसिजोंनो आरो जोंनि एक्स बारग' स्टुडेन्टफोराबो गासैबो फायनानै नाजाफैदों आरो जोंनि फंबाय बिनानावमोनाबो हर सानसे खालामनानै नाजानायनि गेजेरजों जों बर'निफ्राय फार्स्ट टाइम GS मोननो थाखाय मोनदों आरो।